मानो दैयाव नांजाबाय थायो बेफोरखौ बादो आच्छा बार थाबानि लारु आफायालाय आफाया हाबे नोम्बै मोननावनो दङ आरो दाबो फैनोनो रोङाखै बे थालिर फिथाइखौनो लानानै दावराव जागासिनो दङ होमबालाय आं आफानि थाखाय थालिर फिथाइबो लाबोगोन आं दसे ओंखारलांनि एमाव आबा बाहेरायाव ओंखारलांबाय थानो बेलाय माइ गायनोबो जाबाय हाबे माइ गायनो खोथिया फोहोलाङाबा आरो नोम्फाखौ लामा नायबाय थाबा जानाय नङाना आफायालाय आं हारसिं बानाय मोनोना बाबानो जाबाय आबा फिसाला देरसिन नालाय एसे दायित्व थाखानांगौ न'नि बाबागौआ जागोन दे उनाव जागोन बेफोर उनाव जागोन बिफा जेरै फिसा एरैसो जागोन नामासै बाहानाल' बुंबाय थानाय र' बे आइनि मोसौ हालिसेखौ लाबोनानै आंनो हालेवहैगोन होमबासो मिथिगोन नोंसोर बांद्राय मोदोम नारलायलायबाय थादोंना बिफाया फिसालाखौ फिसालाया बिफाखौ नोम्मायानो थांगोन हाल होलांनानै होमबासो लाजिगोन नोंसोर आयै मा जालायखो आयै आं नोंनो मोनसे बाथ्रा खोन्थागौमोन नों आंखौ रागा जोंगोन नामालै रागा जोंथावना बाथ्राखौ रागा जोङाबा अननोसै दे खिन्था मामोन आंनो मादै आफाङा 20 लाख फैसा होदों आयै आल्थु फाल्थु खोथा बुंनाङा नोङो मानोलाय 20 लाख फैसा होनांगौ जाखो नोंनोलाय बे 20 लाख फैसायालाय बेसे बुरजानो एसे बुरजायानो आयै एकदम 1000 बेसेबांबा बुरजा माने बागसे जाखायो बागस फिसाजों 20 लाख फैसाया बागसे जायो बे बागसे फैसाखौलाय बे हाफाङालाय नोंनोलाय मानो होनांगौ जाखो खावनानैसो लाबोबाय आयै नों आंखौ फैसा सिखाव बायदि नुयो नामाब्रा आं दुखु मोनबायलै हा माथो बे मादै हाफाङालाय नोंनोलाय मानो इसिबां बुरजा बागसे फैसा हरनांगौ जाखो मानो हरनांगौ जाखो बेलाय नोंनोलाय बेथ' नोंनि खिखौ नायगोन नोंनि मोखांखौ नायथारा मानसियालाय नोंनोलाय मानो फैसा होनांगौ जाखो जल्दि खोन्था मा जादों नङाबा लावथिजोंसो सोंगोन आं फिसाला गेदेर जाबाबो सेंग्रा जाबाबो गिनायाव गैथारा नैबे बिमाया आरो आं नोम्फानोसो खिन्थाबावगोन मिथिबाय आइलै आफानो खोन्थानाङा प्लिज नोंनो बुहुमनि बयनिख्रुइबो मोजांसिन बिमा नोंनो मादार टेरेसा नोंनो मादार इन्डिया आइयै आफानो खोन्थानाङा दे खोन्था मा जादों माने मादै आफाङा गावनि फिसाजोखौ गारनो थाखाय आंनो 20 लाख फैसा होदोंमोन नोंहा बेखौ लानानै फैबाय आरो आइयै लाजिया नोङो गोसोथोआ नालाय गोसोथोआ होननानै बुंबानो जाबाय मा बालनोलाय फैसा लाबोनांगौ जाखो माने आं मादै आफांनि फिसाजोखौ गोसोथोयो आरोना दा बे मादै आफाङा गावनि फिसाजोखौ गारनो थाखायसो आंनो 20 लाख फैसा होदोंमोन आइयै ओमफ्राय नोंहा लाबायबो बेनोखि जाबाय आखला बेनो जाबाय आखला फैसा नुबानो बिमा बिफाखौबो फानगोन नामा नोंलाय देनां सोरबा करोड़ थाखा फैसा होबायलायनो नोंनि बिमाखौ बुथार होनबानो बुथारगोन नामा नोंलाय आइयै बिदि नङालै बिदि नङाबालाय माथो फैसानि थाखायनो गावनि मोजां मोननायखौ फानलायनो हादोंबा आरोलाय माथो मावबावनो बाखि दंबावो नोंलाय देनां बिमा बिफाखौबो बिदिनो फानगोन नोङो आइयै बिदि नङालै मा नङा बेलाय फैसाखौ लाबोदों जेरै लाबोदों एरैनो हैफिन नङाबा नोम्फानोसो खोन्थागोन आं मिथिबाय फैसाखौबो नांगौ जोंनो थांना थानो थाखाय फैसाबो नांगौ आरो जोंनो सोमोन्दोबो नांगौ फैसाजोंल' जेबो जाया मिथिबाय फैसा थाबाल' जाया गासैबो फैसा थानायजों लोगोसे सोमोन्दोफोराबो मोजां थानांगोन अनलायनोबो नांगोन होमबासो गासैबो बिथिङावनो समान समान जागोन फारसेथिंल' नायबाथाय बे दागा फारलाखौ सुबाथाय जेरै समान सुबाथाय समान जायो फारसेथिंजाय दागाखौ बुरजा हरबा फारसेथिंजाय गोजौ जायो बिदि जागोन ना बेनिखायनो थांना थानायनि खेत्रआवबो माबा बे दागा फारला बायदि समान समान दोननांगौ समान समान सुनांगौ फैसाखौबो मोजां मोननायखौबो अनलायनायखौबो सोमोन्दोफोरखौबो मिथिबाय जागोन दे आं बुजिबाय नोम्फाया मिन्थियै सिगांनो जल्दि फैसा होनानै फैफिन माबा ओरैनोबा नोम्फाया इलेक्सनावबो जेनबाय आरो नों बिसानिफ्राय फैसा लाबोदोंबा मा जानांगौ जाखो न'खरालाय न'खरखौ आलाय सिलायसो खालामनो नागिरदों ना बदनाम बसिसो खालामनो नागिरदों ना मा खालामनो नागिरदों नोंलाय आइ आंनि खर'आव मा सानदोंमोनथाय आं जेबो मिन्थियालै फैसा नुनाय लोगो लोगो लाबोफ्लांदों फैसा नुनाय लोगो लोगो हमथानो हायाखै गोसोखौ आं लाबोफ्लांबाय आं दा हैफिननोसै जल्दि हैफिन हामाबा फैसाफोरजों जेबो बुस्थु डिल खालामजाया मिथिबाय आबा थां फैसा गोख्रै होनानै फैफिन आच्छा बार थाइबानि लारु आयौ माबायदि जागोनहाय बे फिसा सासेजों फैसानि थाखायनो गावनि मोजां मोननायखौबो बेफोरबायदि खालामनो हालायनाय बिफानि गियानासो दंमारोथ' बेनाव ला हांग्रोमोन दे आंनि थाखाय साहा फुदुंना दोनलायथारदों माथो टेंखुरु बिदिसो हौवा फैयैनि सिगां साहा रेडि खालामनानै दोनखानांगौ दा होमबासो हौवाफोरा हिनजाव गदाय लाया लाजियाबो संनानै जाहोबाबो नाम गैया हिनजाव गदाय लाबोखांनानै बावगारबाय आया आंहा हिनजाव गदाय दङमोन ना बावगारथारबायमोन आं हिनजाव गदाय लाबाय होननानै आच्छा बार थाइबानि लारु नों मिथिगौ नामाब्रा साम' खिंखिरिया बहा दं बहा थानो दै सिङाव मानबाय दं आरो आंनावलाय मानो सोंदोंसै गोसोखांदोंबालाय खबर लाहैबानो जाबाय आरो मेगन सादों नामा आंबो हौवा गोदान सासे लाबोनानै दोनफैनोसै आरो नों मेगन सायोना साया नायनि आंबो लायला जामायला जाम्बिया रागा जोंदों आंखौ
आच्छा बारु थाइबानि लारु दाखालिनि एपिसोडआव मोनसे मिस्टेक जादोंमोन आरोना मिस्टेक दानसोरांनि जायगायाव जाथिखौ होनानै होफ्लांबायलै बेनिखायनो नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय मा होनगोनलाय बेखौ निमाहा बिनाय थाबाय माने एकदमबारे अरिजिनालि गोसो गोथारै नोंथांमोननिसिम आखाइ खबजोबनानै निमाहा बिबाय थ' नोंथांमोना एफा गोबावनिफ्राय नायबोबाय थादों नोंथांमोनाबो बे फेमिलिनि असे फेमिलि मेम्बार जाहैबाय स' नोंथांमोना फारि फारि गोसोआव दंजोबो काहानिफोरखौ कन्टेन्ट क्रिएटरफ्रासो मालाबा बावलायलाङो बेनिखायनो नोंथांमोना गोसोखांहोफिनबाय थानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर रोजा गोजोननाय थाबाय नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों मिस्टेकफोरखौ खोन्थाहरफिननायनि थाखाय नै माथो बिबो आंनि फन फैदों आंनाव हेलौ फामेसना गुमै नों दानसोरांनो फन हरदोंमोन नामा सोर दानसोरांमोनलाय थगायनाङा गुमै नों मानो दानसोरांनो फन हरनांगौ नोंनि थाखायनो आंहा ब्रेकआप जासिगोन आं नोंखौ बेनिखायनो नायनो बायो पाप फिसाला आं फन हराखैब्रा हेलौ हेला फाग्लि बिबोना आंखौ गाज्रि रागा जोंबाय माथो ब्रेकआप जाथारदोंबा हामथारबायलै मानो लरग' थरग' दानसोरांखौलाय गोसो थोनांगौ जाखो बेलाय साला फाग्लिखौ आंनि मेगननि नोजोरावनो लाखिनानै दोनबाय थानो लुगैयोलै आं मालाय हौवाजों गोसो थोलायनाय नुबाथाय आंहा मेगन साथियो बहा दांनायदों नोंहालाय आखायाव बेग लानानै बे बेगाव जायफानि गस्लासो दङ आफा थगायनायाव आंबो पिएइचडि खालामनायब्रा खोन्था बे बेगाव मा दं खोन्थागोन ना आफा जेबो गैयालै ओइ एमा बेटा आं नोंखौ थगायनो थाखाय फोरोङाखैथ' गेदेर गोलाव खालामाखै खोन्था आरो बिनि सायाव आं नोंनि नोमफा अमा राजासो थ' एमा बेटा बे बेगाव मा दं मालाय आफा नों आंखौ बुगोन नामा ब्रा आफा आंलाय नोंखौलाय माला बुबाय थानाय नोंखौ लास्ट टाइम माला बुदोंमोन बेखौ गोसोआवनो गैबावा आं दे बुं मा बुजानो गिलायनाय मा गिलु बालु खोथा बियो मा दं बेवहाय ना बमाफोरसो दं आफा बिदि नङालै बमा गैया बेवहाय आच्छा होमबालाय माथो दं बेवहायलाय आफा बेवहाय फैसा दं आच्छा फैसा औ बे फैसाखौ मादै हाफाङा आंनो होदों हाफाङालाय नोंनोलाय मानो फैसा होनांगौ जाखो माने गावनि फिसाजो फावगालिखौ गारनो थाखाय मा होनखो मोजाङै खोन्थाफिनलाय माने आफा गावनि फिसाजोखौ गारनो थाखाय हाफां मादैया आंनो 20 लाख फैसा होदों 20 लाख आंखौ बुरबक खालामफैदों नों हाफाङा नोंनो मानो फैसा होनांगौ जाखो गावनि फिसाजोखौ गारनो थाखाय 20 लाख फैसा होदों ओइ एमा बेटा नोंसा नोमफाखौ नों फाग्ला खालामनो नागिरदों नामा फाग्ला खालामनो नागिरदोंबा नागिरदों होननानै बुंखा आं फाग्ला जानांगौबा हारसिंनो जागोन आंखौ बेफोरबायदि थगायनानै फाग्ला दाखालाम नंगौ आफा मादै हाफां आंनो फैसा होदों नों नायबानो जाबाय आच्छा नंमारगौसो होमबा औ आफा दा बेखौनो आं मादै हाफांनो हैनो नागिरदों आच्छा हाफाङा होमबा स्टेप मोनसे आगबारिबायानो आंसो आंनि फिसालाखौ फावगालिनिफ्राय बोरै गोजानाव दोननांगौ बेखौ आं रोङासै आच्छा एमा बेटा दा नोङो मा खालामनो सानदों आं बोरैबा सानफ्लांनानै फैसाखौ लाबोदोंमोन आफा दा आं फैसाखौ हैफिननोसै हैफिननानैलाय मा जाबावनो फिसा फैसाखौ होबाय जेब्ला माबा मोनसे इनकाम खालामदो बेजोंनो उनावहाय नैबे फैसाजों नोंहा माबा मोनसे इनकाम जाबाथाय नोंनि गोसो बायदि खालामनो हासिगोनब्रा नोङो आखायाव पावार फैसा थाबा मानसिया मा मोनो मा मोना एमा बेटा फावगालि बायदि बिहामजो बिराद मोनगोन बेटा बिराद मोनगोन मा खालामनांगौ आफा दा नों बे फैसाखौ लानानै माबा मोनसे मावदो माबा मोनसे मोजां मावनानै बिमा बिफानि नामखौ जोंख्लाब खालामदो बिदिसो फोरोंदों फिसालाखौ फिसालाखौ माबायदि खस्थ' मावबा माबायदि खस्थ'नि फिथाइखौ मोनजायो बेखौ फोरोङालासे आलाया हरनाय फैसाखौ बेफोरबायदि ओरैनो हरनाय फैसाजों बेफोरबायदि खालामनो होदों माथो दानि जुगाव सैथोजों खामानि मावग्रा साबेसे सुबुं दं गासिबो थगायग्रा जाजोब्बायब्रा दानि जुगाव ससियेल मिडियायावल' फेसबुकआव इउटुबावल' गियानि जायोलै मानसिफ्रा गियान होयो फिल्मफोरावल' गियानि देखायो नाथाय मोगथां मुलुगाव बयबो गेसाव गोसोनि गोजा सोरबा गाज्रियैनो फासिदों बेयो हाजारखि सैथो बाथ्राजों बुङा मानो होख्राव बुङा मानो रावबो फोथाया जेब्ला नंखाय खोथाखौ बुंगोन फंसे बाथ्रानो बयबो मानिगोन ओमफ्राय बे नंखाय खोथाखौ माबोरै दानगारफिननो हागोन आफा गुड कुइसन एमा बेटा सैथो बाथ्राखौ हाजारथा खोथा बुंनानै एक्सप्लेनेसन खालामबाबो रावबो नंगौ साना नाथाय नंखाय बाथ्राखौ खेबसे लागैयावनो बयबो फोथायो बेनिखायनो बे नंखाय बाथ्राखौ फेजेनफिननो थाखाय बेनिख्रुइ बांसिन गिदिर नंखाय खोथा बुंबासो मानसिफ्रा फोथायो नंखाय बाथ्राखौसो नंगौ सानो आरो नंगौ बाथ्राखौ नङा सानो बेनो जाबाय दानि जुगनि असाइ सिस्टेम दिनै नों बयनिबो थाखाय मोजां जागोन गाबोननो नोंनि मोजांखौ गाज्रि नुगोन होमबाबो गाज्रि लामाखौलाय मानो नांगौ संसारा जियानो जादुआ सैथोआ जेब्लाबो जै नङा बेटा नङा बे फैसाखौ नों हैनाङा नोङो बे फैसाजोंनो बायदिसिना खामानि मावदो माहाजोन जादो बिनि उनाव डाबल दुगना खामायनानै नोङो हाफांनो होफिनदो बिदिसो फोरोंदों आरो बेहाय मा माव नोंसोरथ' आंनि खोथाखौनो मानिया नालाय नोंसिनि गोसो मा मावनानै जायो उनाव माबा मोनसेफोर जाबाथाय मोदैजों माजों जानाङाबानो जाबाय आया माथो दुखुसो मोनबायलै मोनगोन बिमा मानसिया एसे इमोसनेल जाखायोना बेनिखायनो नों बांद्राय टेनसन लानाङा एमा बेटा बे फैसाजों नोङो थिगसे खामानि मावदो अके आफा आच्छा बेटा मा मावगोन नों आं हरसे सानग्रोयो नामा बेनि उनाव खोन्थागोन आच्छा बारु थाइबानि लारु